खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 1 अक्ट'बर रबिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। दिनै नोंथाङा गुबुनखौ अनसायजागोन। नोंथांनि मावनाय दांनाय आखल आखुखौ नुनानै नोंथांखौ दिनै मोजां मोननो हागौ। वृष राशि। नोंथाङा दिनै आसा थानो हागौ। गोसोनि साननायफ्रा जाफुङैयाव नोंथाङा दिनै गोबां आसा थानो हागौ। मिथुन राशि। दिनै नोंथाङा जायखिजाया खामानियाव सुबिदा लानो हागोन। गोसोनि साननाय खामानिफोरखौ मावनो सुबिदा लानो हागोन। कर्कट राशि। नोंथांनि बिफाया दिनै खुसि जागोन। नोंथांनि आखल आखुखौ मोजां नुनानै दिनै नोंथांनि बिफाया गोबां खुसि जानो हागौ। सिंह राशि। दिनै नोंथाङा गुबुनजों सावरायखोमा जानो हागौ। नोंथांनि खामानि मावनाय बायदिफोरखौ गुबुना बायदिसिना सावरायगोन। कन्या राशि। दिनै नोंथाङा देहाखौ मेंनाय मोननो हागौ। नोंथाङा दिनै खामानि मावनो गोसो जानाय नङा। तुला राशि। नोंथाङा दिनै गोसो थोजानो हागौ। नोंथांनि खामानि मावनाय आखल आखु महर मुस्रिखौ मोजां नुनानै नोंथांखौ गोसो थोनो हागौ। वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा गोबां मुलाम्फा जानो हागौ। जायखिजाया खामानि थामहिनबा बेफार फालांगिफ्राव गोबां मुलाम्फा जानो हागौ। धनु राशि। गोसोआव दिनै नोंथांनाव गिनाय फैनो हागौ। माबा मोनसे जाथायखौ नुनानै नोंथाङा दिनै गिबाय थानो हागौ। मकर राशि। दिनै नोंथाङा आथिं आखाइ सानाय मोननो हागौ। देहाखौ जोथोनै लाखियाब्ला नोंथांनि देहानि खहा जानो हागौ। कुम्भ राशि। नोंथाङा दिनै गुबुननिफ्राय थुलुंगा मोननो हागौ। जायखिजाया खामानिनि थाखाय नोंथाङा गुबुननिफ्राय मोजां थुलुंगा मोननो हागौ। मीन राशि। नोंथांनि सोरबा सासे लोगोआ नोंथांजों सुथुर जानो हागौ। माबा मोनसे खामानिखौ लानानै नोंथांनि लोगोआनो नोंथांजों सुथुर जानो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। बङाइगाव सापागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमआ लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार। ग्रेन्ड i10, नियस, i20, एन-लाइन, अरा, भेरना, अल्काजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन। 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथाङा बङाइगाव सापागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो। गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नाम्बार 9101093856 8011827497 70027967336 70026948111 आव खौरां लाहर। मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव सापागुरि र'ड।